नै लोगोफोर बेनोमोन आरोना बिथाङानो बेमारिया ओमफ्राय खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय बयनोबो जासिहरग्रोबाय स' दिनैनि ब्लगा जाहैबाय जोङो बांगालदबा पार्ट 1आव थांनो नागिरदों ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों आरो नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जोङो ओंखारबाय आरोना थांगासिनो लोगोफोर नै गारियाव गाखोबाय आङो इथा दायो आरोना बेयाव इथा बानायग्रा नै लोगोफोर उखुन्दै खुगासिनो सावगासिनो दां खामानि मावग्रा दां दंफां खालायगोन बाव मा खालायगोनथाय बेरा होदिं जोब्बाय A few moments later. जोङो फाइनालि लोगोफोर सौफैबाय आरोना ओमफ्राय जों मानि थाखाय फैदों आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालायाखैमोन ओमफ्राय दा शेयार खालायसिगोन आरोना ओमफ्राय जोङो दा रायज्लायखांबाय आरोना ओमफ्राय दा थांनोसै ओमफ्राय आङो बेमारि नायजानो थाखाय एसे फैसा होलांनो नागिरदों आरोना जाहाथे मोजाङै मोजां थायो आरोना बिदिबा नायलांबाय दा आं होनि बेमारिया बेनोमोन बेमारि इथाय आरोखि ना मेरा आहिया फाइलुं साव फाइलुं एला जां आरोखि ना जाहाथे এইটাই দিয়া খানি যেনিবা ওষুধ টুষুধ খিনিয়া শিক্ষা করক অল্প বেমার হইয়া আছিল বিছনাতে পড়িয়া আছিল বেচারা হ্যাঁ তালে ধরিবি হ্যাঁ সরি আমার দাদার ওয়াইফ বেমাৰী হৈছোঁ বেমাৰী হোৱাত মানে তেওঁলোকে আহিছে মোক দেখিলে আৰু অলপ চিকিৎসাৰ সাহায্য ভাল হোৱাৰ কাৰণে মোক মানে সহায় মুখেৰে সহায় नैबे बेमारिनि मेसेज বেমাৰী দেখাৰ কাৰণে ইমান দূৰ পৰা আহিছে আমি এইটাই মানে যথেষ্ট ভাল পাইছোঁ আৰু কিবা যায় আৰু तारमाने मेरा अयफास नाय ना बिदर किबा কথা পাতিবা এইজনে ভয় লাগে আর না ভয় লাগে तारमाने এই বেমারির মেসেজ আর কি না তাহলে যাং দে বাই দ থাক যাং जोङो थांनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेमारिया थाबाय आरोना जिरायनानै ओमफ्राय जों थांनोसै बेस्रा गैयाबो नालाय नै